नै नर्थ इस्ट इण्डियाआव गुमा गोथाव माइ हानाय बोथोर ना बोरै बोरै गुमा गोथावा आरो 20 थाखा जाखो नोंना बेसेबां 40 थाखा फान गासै हावाय 40 थाखा लखबदो बांलानि मा होनोमोनलाय बेखौ फरिन ना फरिन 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 ना बोरैखौलाय बेसे रानथिं बेवहायसो गुमा गोथाव नोंनालाय नोंना ओइ सुवा 10 थाखा नुबाय आं नै गुमा गोथाव फैसा हरबाय फैसा हरखाबायब्रा आङो কত দিয়ে নিছে ওইটা 10 টাকা দিয়ে নিছে 10 টাকা দিয়ে নিছে হ্যাঁ 10 টাকা দিছে ওইটা ধরো আমি ওখানে বড় প্লাস্টিকে ভরে নিয়ে যাই আমিও দে নৈখো প্লাস্টিক ছিলে লাবু दोनथ'बाव এটা প্লাস্টিকে ফরিন প্লাস্টিকে ভরাবো আমরা এই ওইটা ফরিন ওইটা নর্থ ইস্ট ইন্ডিয়া 11 বাজার ফরিন বা অট বাইক বানো চলা नर्थ इस्ट इण्डिया आंना माथो बुरजाथार बुरजाब्रा गुवार खालामनाय नायनि ओइ फाला गयो गवालै र' नायनि हनै मासे खबाय आंनासो एसेल'नो नोंनो 20 थाखा 10 थाखा नोंबा 20 थाखा नायलाय आंना नैबो गुवार खालामनाय नायनि बेसे बुरजा बथला बे आंनो हरनायसोमोन ओइ बेना 10 थाखाना बेसे बुरजा फरिन खाबो फरिन गुमा गोथाव मा खालार थायो नै ए मानो बारबाय हनै बारजोब्बाय ओइ मासे बारबावबाय गुमा गोथाव फरिन खयटा फरिन नर्थ इस्ट इण्डिया बर' बाजार देखछोस फरिन बिरो उरिब देखछोस itu kai फरिन बेलासिबाय बाजारा जोबहां जाबाय बाजारा शेष হবে ओइ गुमा गोथाव बुबावथ' जानोसै दिनै जि साइज गुमा गोथावनो बिदि नागिरदों उरिबार साय गुमा गोथाव फरिन गेलेगासिनो दङ खन्द' सारखौलाय नै लाइट दंखायो बिरगोन दा नै गुमा गोथाव माइ हानायाव मोनो बेखौ माइ हानायाव बिर नागिरदों गुमा गोथावानो